가로 잠깐 친구는 연관은 나거든. 감라나야. 아야 이거. 지금 무슨 준비해? सबखौबो बागदावथारो सबखौबो बागदावथारो एसेखौनो 그래 뭐라 무슨 소가 있나? 그래서 좀 오네. 감정이 안 오는데 그런 게 있어. 아야 나 왜 미치냐 다반이지 그냥 달라 했네. जोंना जितेन बसुमतारी सफैनो हादों आंनि बेयाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय हि आं कृष्णा आब' दे दै अह नंगौ नामा कृष्णा आब'सो अह जोंना जितेन बसुमतारी आब' कृष्णाया बुंदों लाइक दान थेंक इउ आब' लाइक होनायनि थाखाय जितेन बसुमतारी बुंदों दे ओइ थाया बेबो थाया एसेखौनो किनाय दे दुन्दो दुखुनो होना गावहा बिमानि आखाइखौ सिनायथारो बियो दुखुनो होना गावहा जोख्रांहरगुलायो नों आंखौ जोख्रांहरगुलायबावदों अके जोख्रांहरगुलायबावदों
जितेन बसुमतारियाबो दहाय नों 6टायाव लिंदोंमोन ना आलासि जानो फैबाय आं दा नंगौ नामा नै आब' जोंहा दासो दालि रुगासिनो बेदर गैया हले आब' आलासि जाफैनाया बेदर गैया जोंहा आब' दालि गोजासो आरोना सप्तासे जाबाय आरो मोननाया जितेन बसुमतारि जोंहाबो बेनो दालि आलु बाथोनसो गोथाव दे नोंसिना बाथोन दंबावो जोंना बाथोनबो गैया आरोना एकदमबारे दालि गोजासो रुखाबाय आरो बाथोन बुथोनबो गैदेरा आरो जोंहा ना खामफ्लाय लायालासिनो दिनैहाय रावबो फैदेरा गैयानो सानै जाबाय आब' लाना फराय फोनांनाङाब्रा नुवाखै एसे सरबा आरो मानसियानो गैथारा माथो सासेल' दे मोजां खेबसेनो बारा रोंलाय लाङा ना आङो रावबो गैथारा माथो जितेन आब'आ बुंदों फिसाजोना फिसाला दे खिन्थादो आगैनो फिसाजोसो आब' आरोबाव गोदोफोरजों ओंख्रियासो फिसाजोसोलै आब' मा खालामनो इसोरा जाहरो बेनो सप्तासेल' जादोंना आब' उन्दैया दासो बारदावनायल'हाय बारदावनाय रावबोआनो गैथारा माथो
अबावबानो फैथारला माथो भिडिअ'। रिटेन आब'आ बुंदों ओं गोरलैथार। हप्तासेल' जादों नालाय दासो। Ya me invitó. जेबो मोनजाया नालाय ओंखायनो दालिखौनो रुजादों आरो। रिटेन आब'आ बुंदों ओं नर्मेलावनो आब'। नोंथाङा मामिया लेखा फरायदों मिथियो मबाइलाव। लेखा फरायदों। रिटेन आब'आ बुंहरदों मोजाङानोथ' आरो मोजाङानो आब'। थायाहाय बियो बिमाखौ सिनायथारो। रिटेनाबो बुंदों गेदेरा दा बोसोरब्रै जाबाय, दा बोसोरब्रैयाव हाबहांदों आरो रानि गेदेरा। थालालायबा दालि ओंख्रि नाम्बार मोन होननायसो जानाखि जों जानो नाम्बार मोन दालि ओंख्रिया एखेजों आंजों हांसोआ दैसेनो लायदों दैसे रानसु देरहांबआ बुंदों देरहांबायहाय होनबा नोंहा मा जाखो नोंहा जा बै ससेखौ नुवासैना बोख्लाय लासैनो नुवा एसेल' बोख्लायब्रा। रावबो फैथारला माथो दाना। मस्ला देना होबा देलाहां उदै गरम जागोन गथ'आ। मोनामजागोन रेवस ना मा जागोन रेवस ने बोला हेलो मामा कैसे हो अच्छी हो दोस्त लोग तुम कैसे हो तुम ना आप ना हम जाने क्या कमेंट करो। आपको सब्सक्राइब दे दिया मन के रेवस ने बोला डरो मत मैं भी आसाम से हूँ ना। हाँ ठीक है। रवि गुप्ता ने बोला हेलो ना
हाँ, अरे उसने बोला तभी मोमो बोला ने हाँ मोमो मान जाके बोले मोमो मानी माने जाके बा मोमो मानी मान जाके रवि गुप्ता ने बोला आपका नेटवर्क हुई है नहीं ठीक है नेटवर्क यक है प्लीज दोस्त लोग कमेंट करते रहो मोहन से एक्स मास्टर एक्स मास्टर पूर्ण करते रहे हम जाना मैं सुन रहा हूँ नहीं ना नहीं सोचिए हाँ नहीं खाला मोबाइल नोंखौ मम होननाय बिमा होनहरनायखौ नुबाय जेबो बुजिया नामा नोंलाय बुजिना फरायबावो जाम्बिना जाम्बिखा रोङा सानखागोन र' आसामसेनि बाहागो आसामनि आरो गैला थांजोब्बाय नोङो फिनदोरा आजावि सानै फैदोंमोन ना गुप्ता एक्स रेंडर ने एक्स मास्टर एक्सेंडर 77 हेलो ब्रो हेलो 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 कैसे हो आप दोस्त कमेंट करते रहो दोस्त लोग जो नया है मेरे चैनल को प्लीज सपोर्ट कीजिए दोस्त लोग सलाम कमेंट करते रहो दोस्त लोग कमेंट करते रहो दोस्त जो नया है मेरे चैनल को प्लीज सपोर्ट कीजिए एक्सपीडी मजा आबावगोनसै
मालानि दिनाव जाबावगोन दा सनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय होननायसो जासिगोन माथो सामब्राम गुफुर हेलो दोस्त लोग प्लीज कमेंट करते रहो एखे ओंखाम जानो जाला एखे ना अबे ये लोग ठंडा हो गया रे हेलो हेलो दोस्त लोग प्लीज सपोर्ट कीजिए सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा दोस्त लोग प्लीज कमेंट करते रहो जो नया है मेरे चैनल को प्लीज सपोर्ट कीजिए हेलो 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 दोस्त लोग प्लीज कमेंट कीजिए जितेन आब'आ बुंदों मोनबाय नामा ओंख्रिया मोनबायलै आब' दालियालाय दसेनो जाथारो नोंस्रालाय मा ओंख्रि आब' दुन्दिया दंमोनहाय जाबाय बारा ना चिंटू दिए आब'आ बुंदों बेनो आगै एखेसो अह मोजां जोंहा नाबितास सफैनो हादों आंनि एलबेयाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आदा बुंहरदों आरो मा जाखो आगै लाइक होआखैबा लाइक होनानै होदो दे अनोब्ला जोंहा आब'आ बुंदों जादो गुदुं गुदुंनो आगैमोन अह औलै औ आब' जानोसै गुदुं गुदुंनो खुगाया खामथाबगुलायनाय आरोना आब' गिटार में बेयावनो दं माथो बेनो दुन्दिया बे मबाइल दोननाय खाथियाव गैया दुन्दिया बे इतना सोता सोता है जोंहा नाबितास स्टेटासा बुंनो मा खबर मोजांलै खबरा बिदिनोसै आरो मोजांबो गाज्रिबो गेजेरावनो ना नोंहालाय खबरा नाबितास नाबितासआ बुंदों लाइक दाननो थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय जोंहा आब'आ बुंदों आं आइडि हरनोसै र' ओं दे हर दे कमेन्ट खालामबाय था लोगोफोर मा सिथाबखो जोंहा नाबितासआ मोजाङानो आदा अह नंगौ नामा मा ओंख्रि जाखो नाबितास
जोंहा नाबिटास स्टेटासा बुंदों जिथेन बसुमतारी आब' साब खालामना होदो अननानै। बेयो कृष्णा आब'नि आइडिसो बेयो नाबिटास आइडिसो आरोना बेयो। जोंना बिटेसआ बुंबावदों जाथ'वाखैनो आदा नोंसा टाइमा ओंख्रि जोंना दालिसो आरोना दालि जहलसो। जखानिसो जादोंलै। रानिखौ थागोन ना थाया बेबो जोंना बिरासा गोथावानो दे नंगौ नामा मानसिफ्रानो थांजोब्बायसो दांलै माथो कमेन्टआनो गैथारला फाटा फाटि गावसिनानै हरदो दे लोगोफोर एसे इन्जयनो जोंहा नाबिटास स्टेटासा बुंदों आदा बहानि जाखो आङो गहपुरनि ओमफ्राय नोंलाय माहानि जाखो नाबिटास खोन्थाहरलाय दे दे कमेन्ट खालामलायदो गावसिलाबायनानै हरलाजोबदो आरोना लोगोफोर होदोब्रा लोंनो एसे बिदैखौ जोंहा सन्जय गोदानसो नामा बेलाय सन्जय हाय होननानै बुङो हाय हेल' सन्जय कैसे हो आप जोंहा नाबिटासा स्टेटासा बुंदों आं तामुलपुरनि सोनबा वाव इतना दूर है जोंहा जेटि सौफैनो हादों आंनि एलबियाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय लाइक होआखैबा लाइक होदो दे जोंहा मोननै थांबाय दै नंगौ नामा दे आब' मोननै फैबायबालाय संजय आप कैसे हो दोस्त लोग जो नया है तो प्लीज सपोर्ट कीजिए हम सपोर्ट कर दिया दोस्त मेरे को भी सपोर्ट करो
जोंहा बड'लेण्ड हिप हप हानो सफैनो हादों। आंनि एलबियाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। हानो हागोन ना हाबनो हागोन ना होनखोना मा जाखो बे बड'लेण्ड शपिं हिप हपआ दे हागोन मानो हाया जानो। लाइक होआखैबा लाइक होनानै होदो दे अननानै। जोंहा बिटास स्टेटासाव दं प्लिज सापर्ट गाइस। औ सापर्ट खालामलायनांगौ दे। सापर्ट खालामदो आंखौबो एसे सोरबाफोर गोदान दंबा सापर्ट खालामनानै होलायदो। जोंहा बड'लेण्ड हिप हपआ बुंदों हाबनो हागोन नामा हो हाबनो हागोन नामा होनो दं जादिया ओरैसै फाटा फाटि कमेन्ट खालाम गाइसमोन। दिनेश राभा माथो दादि मोजां दे कमेन्ट खालामबाय था लोगोफोर। फाटा फाटि कमेन्ट खालाम। लखब नांगौमोनलै माथो नै आं दांसै हायावसो दोनबायबा नोंबो नांस्लाबाखै बे जासिगोन। हेलो दोस्त लोग प्लीज कमेंट कीजिए। जो नया है मेरे चैनल को प्लीज सपोर्ट कीजिए। सपोर्ट तो सपोर्ट मिलेगा दोस्त लोग प्लीज। हेलो दोस्त लोग प्लीज कमेंट कीजिए। सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा दोस्त लोग प्लीज कमेंट कीजिए। जोंहा नालेब बसुमतारिया थ्री दान थेंक इउ आब'।
अमाजी यादव ऑफिशियल ने हेलो जी, हेलो जी, कैसे हो? दोस्त लोग प्लीज़ कमेंट करते रहो। Isu kan hagan na kedua. Hah? Hmm. Ini selalu bangun. Apa? Lambat. Itu kan nanti nak berita ni. Betul. कमेंट करते रहो दोस्त लोग। जो नया है मेरे चैनल को भी सपोर्ट कीजिए। सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा दोस्त लोग। प्लीज़ कमेंट करते रहो। कमेंट करते रहो, हम भी जो सपोर्ट करेगा वो सपोर्ट मिलेगा दोस्त लोग। कमेंट कीजिए, कमेंट कमेंट कमेंट। हेलो दोस्त लोग प्लीज़ कमेंट कीजिए। कमेंट करते रहो। हेलो दोस्त लोग, सपोर्ट कीजिए। Pulang kamu sih. Itu nama apa? Saja pun. Apa? Alwi yang pun pulang. जोंना नालेब बसुमतारी आब'आ बुंदों फर दान। थेंक इउ आब'। Onkam? Ortada dedim.
Hello. Please comment me. जोंहा SB ब्लग पानि भिडिअ सफैनो हादों आंनि एलबियाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय ब्र'निसिम हेलौ होननानै बुंहरदां आं दा हेलौ आं नोंनि एलबियाव नुजाहैनो हायासैलै ब्र' समखौनो थोलायलाया बेनावसो थांनो ना बेनावसो थांनो माने समानो मोनलाया आरो जोंहा SB ब्लगआ बुंदों हेलौ एभ्रिवान हेलौ एभ्रिवान दोस्त लोग प्लीज कमेंट करते रहो जोंहा SB ब्लगआ मा ओंख्रि जानानै सफैनो हाखो आंनि एलबियाव खोन्थाहरदो दे एसे जोंहा SB ब्लग फानि भिडिअआ जेबो नङा सम मोनबानो थांबानो जाबाय औलै ब्र' मालाबा समाव टेगबो जायोना जोंहा SB बड' ब्लगआ दा बायदियावसो जाया जोंहा नंगौ नामा फरायलाय एसे माखौ फरायनांगौ आंलाय लोंबाय आं ओमफ्राय रावबो हरासै साथामल'सो दंना गोथावथार भाजाया रावबो जेबो हरासै मा जाखो रावबो कमेन्ट खालामासै माथो दं आं बिजि जादों नंगौ नामा SB ब्लगआ बुंदों आरो सानैल'सो थांजोब्बाय गैलालाय माथो थांजोब्बाय थांजोब्बाय माथो रावबो गैला मा जाखो फुनांगौ Coba nih sana din lagi. Gimana? SB gak बुंहरदों आं थांथ'वाखै आं दसे थाबावगोन दे था दे
मावगौ सेरनाय जागौलायनाय रावबो जेबोखौनो हरासैनो मा जाखो रावबो कमेन्ट खालामला माथो मा जानो बाबाय बैफोरलाय मा मेजेम नामा ना आलु बैखौ जा बै मोनसेखौ मेजेम बायदि नुदां एसबि ब्लगआ बुंदों कमेन्ट नुवासै नामा गैया माथो फैयाखै कमेन्टआनो मा जाखो रावनिबो कमेन्टआनो फैयासै एसबि ब्लगआ मिनि हरखो ना माखो हा ना मा होननाय जाखोलाय रावनिबो कमेन्टआनो फैयासै गारदो आरो सोरथो जानांगौ बेखौलाय होनदोंसोरो इन्टारेस्ट गैथारा माथो दिनै दालिखौ नांगौबाय नो एसबि ब्लगआ बुंहरदों माथो ओंख्रिनो ओंख्रि गैयालै दालि जहलसो आरो सोंहरबावदों एसबि ब्लगआ गथ'आ साबैसे जाखोनो जोंना गथ'फ्रा 2 जाबाय सासेयाहाय 4 बोसोर जाबाय आरोना ओमफ्राय सासेया दासो सप्तासे जादों गोरलैसो आरो सोंहरबावबाय फिसाजो दंबा आंनो हरदोब्रानो फिसाजोआनो नोंसो लानोसै होमबा फिसाजोआ दासो 4 बोसोर जादों सासेया सप्तासेल' जादों बानासो फेदेरनांगोन माथो नोङो एसपि ब्लगआ बुंहरबावदों हेलौ हेलौ मा जाखो हा नोंलाय बहानिथो जाखो एसपि ब्लगआ सोंहरदों हेलौ नोंलाय बहानि आगै ना आदा जाखो एसबि ब्लगआ बुंहरखो एंगेल 14 बोसोरनि दं सानदोंनो आयु आंनो बेसेबां बोसोरानो जायाखै हाबा जानानै दासो 5 बोसोराव हाबदों 5 बोसोर जासिगोन आरो नैबे फेब्रुवारि मोनबाथाय बिदि थाबाथ' हरनो हागौमोन आरो बुंहरबावदों ब्लगआ उदालगुरिनिनो नंगौ नामा एसपि ब्लगआ बुंदों आं उन्दैसो नंगौ नामा एसपि ब्लगआ बुंहरदों 1998
आंहाथ' आंनिफ्राय देरसिनसो जाबावगोन होनबा 1995 सेप्तेम्बरनिसो आं उन्दैसो हाब होमबा माथो आं 1999निसो ओमफ्राय 26 गेजेराव 8नि बावसो आंनिफ्राय नों देरसिन जाबावगोनसो माथो हेलौ हेलौ नो मा हेलौ हेलौ जाबाय थाखो आदासो जागोनलै आं नोंखौ आदा आंनिफ्राय बोसोरसे देरसिनबावसो नोङो नाथायबा हले आं हाबा जागोन नालाय आंखौ देरसिन जासिनो आरो नायनो मावजि जाबाय होनो प्लास्टिक मैगं मावजि जाजोबगोन बे मानसि लादो जोंहा 3GB थांग्रा 3GB थांगारबायसो आंहा ओरैसै अबाव थांगारखो रलै जोंहा SB ब्लगआ बुंदों नों देरसिन आं कलेजनिखौसो लायो दायो 2001 लसो कलेजनिया ओरैसै नंगौ नामा SB ब्लगआ बुंदों रिलिजसो 1998 नि 5 सेप्तेम्बर नंगौ नामा गैलालै मानसिफ्रानो थांजोब्बायसो आंबो दोननोसैसो नै जाया आरोना मानसिफ्रानो बेलेगनियाव थांसौजोबहैलायबाय गैलांजोबनांसिगोनलाय बेलेगनियाव आरोना बिसनाखौ बानायलाय ब्लगआ बुंबावदों आंना फरायनाया गिदिर जाना हाबनायै खमायनो गोनां जादोंमोन नंगौ नामा बेबायदिसो होनबा नेटानो नाङाखैलै आंना दावलायाबो मेथाइ जाफैगुलायबावबाय कमेन्ट दे आं हमथागोन
आयु सिलायावसो थांखायो माथो आया ए नों जाबाय सिमांनि रानि थाङो दिनै औ आरोबाव गोदानसो जाबावबाय दे एसे गावसिला हरबावदो दसे 5 मिनिटसो जोंहा दिङा ब्लग सौफैनो हादों रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय अके होननानै बुंहरदों आरो अके ब्र आदै जोंहा दिङा आदै ब्लगा बुंदों मा ओंख्रि जाखो अह जोंना दालिसोलै दिङा आदै आदाया थोद ओरैसै मा जाखो जोंहा एसएम बड' ब्लगआ हेलौ होननानै बुंहरदों आरो आब'आ एलबि होगासिनो नामा नोंलाय आब'
एलबि होदोंना नोंबो आब'? एसएम बड' ब्लगआ जोंहा दिङा ब्लगआ बुंदों दे जाबाय अब्ला ओरैसै जोंहा एसएम बड' ब्लगआ बुंदों नेट स्ल' औलै नेटआनो गैया आंना एमबियानो जोबबावबायसो बे मबाइल गंसेनिफ्रायसो दाहार लाथ'बावदों आरो आङो ना मारै जोबखो एमबिया दिनै फात्ताखौनो मोनसै आरो आङो ब्लगआ बुंदों दे कमेन्ट खालामबावदो। हौवाफोरनि मेगना मानो सिनाया जोंहा एसएम बड' ब्लगआ बुंदों आंनाबो गैला बिएसएनएलनि 3G नेटनि हटस्पट लादों दा अह' नंगौ नामा नोंनाबो दिनै जोबगुलायबावबाय आरोना होनबा खम जारला लाइक होआखैबा लाइक होनानै होदो दे आयो गुजुनायाबो एलबिखौनो मोजां मोनो उदारे जालालै गुजुनाया बांद्राय जाथारबाय जोंहा एसएम बड' ब्लगआव बुंदों एयारटेल 4Gआ माला जोबो हमनोनो हाया अह' नंगौ नामा आंनाबो जोबफेरामोन दिनैनि दिनाव मारै जोबखो फात्ताखौनो मोनासै आरो आङो ना जालालै लंपेन्टआ माला गाननानै गानस्लायलायखो लंपेन्ट गोसोमखौ बाय आं दोननोसै गुजुनाया बांद्राय जाबाय लोगोफोर